खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै। दिनैनि गिबि खौरां होनो आखायाव लादों। धेमाजि जिल्ला एबसु आरो जनाय दखरा एबसुआ जथायै बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिखौ बिथा खालामनानै मटर साइकेल हानजा सुरदों। बिथांमोननि मटर साइकेल हानजा सुरनायनि गुबै थांखिया आथिखालाव जाफ्लेबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै सुस्रांनांगौनि थाखाय बे बाइक रेलीखौ लानाय जादों। समाजाव उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गाज्रि जानाय लोंनाय फेग्रा मुवा जेरै भां, ड्राग्स बायदि फेग्रा मुवाफोरखौ लानानै गाव गावनि जिउखौनो फोजोबस्रांना लानाय जाथायफोरनि हेंथायै जाहाथे जोंनि लाइमोनफोरा बेफोरनिफ्राय जानगाराव थानो हायो, बेनि थाखाय बे बाइक रेलीखौ लानाय जादों। आरो समाजाव उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बेनि हेंथायैबो गामि गामि रायजो राजाफोरजों माबोरै होबथानो हायो बेनि सोमोन्दै सावरायज्लायनाय जादों होनना फोरमायदों धेमाजि जिल्ला एबसुआ। उदालगुरि प्रेस क्लाबनि गोदानै लुफुंनाय मावखुलिखौ मैया बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेखेवना होयो। उदालगुरि प्रेस क्लाबनि बिबानगिरिफोरा खावलायनाय लेखायै बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया गोदानै प्रेस क्लाब मावखुलि लुखांनो थाखाय 18 लाख रां अनसुंथाइ होनाय जादोंमोन। मैया बे गोदानै लुखांनाय न'खौ बेखेवना होनो मोननानै गोजोननाय फोरमायदों डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया। रादाब बुथुमनाय हाबाफारिया गणतन्त्रनि मोनसे एंगारहायै बाहागो। आथिखालाव खौरां बुथुमग्राफोरनि हेंथायै गाज्रि नोजोरजों नायग्रा सुबुंफोरनि सायाव बिटिआरनि डिपुटि चिफआ बुंदों, जायफोरा गणतन्त्रनि ओंथिखौ मोजाङै बुजिमोना बिथांमोना गोबां समावनो रादाब बुथुमगिरिफोरखौ गाज्रि बेबहार खालामो होनना बुंदों डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया। एमएलए उकिल गगैनि अनजालि बिसि गीताश्री तामुलीनि बाथ्राया ससियेल मिडियायाव गोबांथार गोसारगासिनो दं। गीताश्री तामुलीखौ लानानै राजनीतिक गेलेबाय थानायनि हेंथायै रेली खालामदों बरुवा कलेजनि फरायसाफोरा। जाय फोरोंगिरिया जोंखौ गियान होबोदों, बे फोरोंगिरिखौ नंनायनि नङैनि लाजि फोनांबाय थानायखौ जों सहायनो हायाखै। बिथांजोनि सायाव राजनीति खालामनायखौ जों सहायनो हाया। राजनीति खालामदों खालाम, नाथाय फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै राजनीति खालामनायखौ जों सहायनो हाया होननानै गोख्रोङै बुंदों बि बरुवा कलेजनि फरायसाफोरा। नगावनि रुपाहिहाटआव पुलिसआ हेंथा होसेयावबो गाजा गोमजायै कंग्रेसनि मावथिफारिया जुथुमा। रुपाहिहाटआव कंग्रेसनि जानो गोनां मावथिफारिया जुथुमायाव रायजो राजाफोरखौ पुलिस बिफाना थांनो बादा होदोंमोन। मख'नो गोनांदि पुलिसआ माइक लानानै एनाउन्स होथिंबायदों, सोरबाफोर रुपाहिहाटआव कंग्रेसनि जुथुमायाव थाङोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होनसेयावबो गाजा गोमजायै रायजो राजाफोरा राखिफुल हुसैननि नुजाथिनायाव कंग्रेसनि जुथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि एमपि राखिफुल हुसैननि सायाव इनाय गाज्रि गाग्लोबनायनि हेंथायै माखासे लाइमोनफोरा गोख्रोङै सोमावसारनाय नैबे सावगारियाबो ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। UPPL दोलोआ बिसायख'थि गेलेनो साहस गैया, बेखायनो बिसायख'थिखौ फावसायबाय थादों बुंदों रिन्जय बर'। UPPL दोलोआ जेब्लानोखि बिजेपि दोलोनिफ्राय अक्सिजेन मोना, बिजेपि दोलोनिफ्राय जेब्लानोखि मरेल सापर्ट मोना, UPPLआ गाव हारसिङै बिसायख'थि गेलेनो हानाय थासारि गैया। UPPL दोलोआ थांनाय 5 बोसोराव रायजो राजाफोरनो जेरैबादि खोथा होदोंमोन, लाइमोनफोरनि आनएमप्लयमेन्टनि जेंना, महिलाफोरनो 75,000 अनसुंथाइ होगोन होननाय बाथ्रा, VCDCफोराव गंनै ट्रेक्टर होगोन होननाय बाथ्रा, बेफोर गासैयाव फैलार जानायनि थाखाय UPPLआ रायजो राजानि खाथियाव मा इस्युखौ लाना थांगोन आरो मा खोथा बुंनानै देरहागोन बेनि जेबो इस्यु नागिरना मोनासै। उदालगुरिनि सानजाहा सिमा बारायनाय, सनितपुर बिश्वनाथआ दाजाबजागोन, बेफोर फैमाल जाबाय। बेनिखायनो UPPLआ बिसायख'थि गेलेनो साहस गैया, बेनिखायनो UPPLआ बिसायख'थिखौ फावसायगासिनो दं होनना बुंदों रिन्जय बर'। बिटिसिआव मोनसे बार बारदों, बे बारानो जादों राजखान्थिनि बार। बे बारा बबेथिं बारगासिनो? बे बारखौ माब्लाबा UPPLआव बारनाय नुयो, माब्लाबा BPFआव बारनायखौ नुनो मोनो।
मख'नो गोनांदि बिटिसिआव सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि बिपिएफआवबो जयनिं जादों, UPPLआवबो जयनिं जादों। बेबादि समावनो UPPLनि नेहाथारि राजु नार्जारिया बुंदों, बिपिएफआ जाखां बिदिन्था एबा पास्ट टेन्स, UPPLआ जाबाय जाफु आरो इयुन बिदिन्था एबा प्रेजेन्ट टेन्स आरो फिउचार टेन्स। बिपिएफआ जाना थांखांबाय आरो UPPLआ प्रेजेन्टआव आरो इयुनावबो थागोन। बिपिएफ होनना बुङोब्ला हाग्रामा महिलारि, बिपिएफ बुङोब्ला खाम्फा बरगयारी, बिपिएफ बुङोब्ला चन्दन ब्रह्म, बिपिएफ बुङोब्ला हितेश बसुमतारी। बिथांमोनासो बिपिएफखौ गाबथाना लाखिदोंमोन। नाथाय हितेश बसुमतारी, चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोना गोगोम थंब्रैसो खुन्थियायानो गुगालांबाय आरो बारा खुन्थिया बिपिएफआव गैलिया। अब्ला बेसेबां गोबाव हमथाना लाखिहाबावगोन बिपिएफखौ? थंसे थंनै खुन्थियादोंल' बिपिएफआ थानो हानाय नंला बुंदों UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारि। हाग्रामा महिलारिया गाव हारसिंनो राजा बादि सालायो, नाथाय रावनिबो खोथा बाथ्रा लाया। नाथाय UPPL दोलोआव बेबादि सोलिया। UPPLआ माबा मोनसे थांखि लानोब्ला बयजोंबो सावरायलायनायनि गेजेरजोंसो जायो। हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो रावहाबो गोहो गैया। बिथांजों सावरायनो रावबो गोहो गैया। नाथाय प्रमद बर'नि न'आव फुंनि 2 बाजियावबो थांनानै दर बुनानै बिथांखौ लोगो हमहैनो हायो। बिथांखौ साजेसन होनो हायो। UG ब्रह्मनि न'आवबो गेटआ माब्लाबाबो बन्द जाया। गबिन्द बसुमतारीनि दरजाया माब्लाबाबो बन्द जाया। रोनगोरा नार्जारिनि दरा माब्लाबाबो बन्द जाया। जोंनि न'आ माब्लाबाबो बन्द जाया, अरायबो खुला। जिखुनु समावनो जोंखौ लोगो हमना रायज्लायनो हायो बुंदों राजु नार्जारि। मोननैल' हानजाया बेवहाय रिलेभेन्स थागोन। गिबियावनो जोंहा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल, नैथियाव जाहैबाय जोंहा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट। दा जिहेतु बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ जोंनि जाखां बिदिन्था, बड'लेण्ड ओनसोलनि बिथांमोना जाखां बिदिन्था, आरो UPPLआ जाहैबाय जाफु आरो इयुन बिदिन्था। गतिके दिनै नोंथांमोना नुदों जाफु बिदिन्थाखायनो बयबो जोंनि UPPL हानजायावहाय जयेन जाफैदों आरो UPPLआनो इयुन बिदिन्थाबो जानानै थाबाय थागोन। जोङो BPF हानजायाव बा BPF हानजाखौ जोङो साथाम साब्रैसो बा साबासो मानसिखौ दादों होननानै जों मिथिगौ। बे BPF हानजाखौ गाबथाथारनानै गंबासो खुन्थियायाल' लाखिदोंमोन। जेरै न'नि खुन्थियाया बायग्रबलाङोबा न'आनो बायलाङो, बेबायदि जानानै दं BPFआ। जों BPF होनोबा हाग्रामा महिलारि, BPF होनोबा खाम्फा बरगयारी, BPF होनोबा चन्दन ब्रह्म, BPF होनोबा हितेश बसुमतारीखौ जों मिथियोमोन। दा बिनि गेजेराव हितेश बसुमतारी, चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोना UPPLआव फैबाय। दा थंब्रै थंबा खुन्थियानि गेजेराव जुदि थंब्रै खुन्थियायानो जुदि बायग्रबनानै UPPLआव फैबायबा, होमबा थंसेल' खुन्थियाजोंथ' न'खौ लाखिनो हाया। गतिके BPFनि न'आ हाउस अफ कार्ड, नङा होमबा? ताजनि न' बायदि बिथांमोना गोग्लैगासिनो दं। दा हाउस अफ कार्ड बायदि गोग्लैगासिनो दं। जोंनि हाग्रामा महिलारि सारनि अट'क्रेटिक लिडारशिप, बिथाङा मोनसे गणतान्त्रिक प्रक्रियाखौ बिसास खालामा। सुबुं दाराखान्थिखौ बिथाङा फोथाया। गाव राजा बायदि दैदेननो नागिरो। जोंनि हादोरा जाबाय सुबुं दारा हादोर। जोंनि राजखान्थि हान्जाफ्राबो सुबुं दाराखान्थिजोंनो सोलिनांगौनि मोनसे खान्थिजों सोलिनांगौनि जोंनाव नियम दङ। जोंनि UPPLआव नुगोन जोङो सुबुं दाराखान्थिजों सोलियो। बावहाय खुनु सासे दैदेनगिरिनि अट'क्रेटिक लिडारशिपआ बेयाव सोलिया। हारसिङै रावबो डिसिसन लानो हाया। बेयाव डिसिसन लानांगौब्ला जोंना UG ब्रह्म सारनाव सोंनांगोन। डिसिसन लानांगौबा रोनगोरा नार्जारि सारजों सावरायनांगोन, गबिन्द बसुमतारी सारजों सावरायनांगोन, जोंना फेरेंगा बिथांजों सावरायनांगोन, सावरायग्राजों सावरायनांगोन। बेबायदिनो गोबां जोंनि सोरबा सन्जय सरगियाजों सावरायलायनांगोन, प्रमद बर' सारजों सावरायनांगोन। जों बयबो ज' जानानैसो कालेक्टिभ डिसिसन UPPLआव लायो। एगेन्स्ट दि कनसेप्ट अफ BPF, जेराव सासे मानसियानो डिसिसन लाजोबो, बे जाहैबाय हाग्रामा महिलारि। मोजां जादों गाज्रि जादों बिजों बाथ्रा गैया। जों खोनादों, जोंनो दा जायफोर दैदेनगिरिफ्रा BPFनिफ्राय जोंनाव फैदों बिथांमोना खोन्थादों जे खुनु बाथ्राखौनो बुंनो होआ, गावनो हारसिं डिसिसन लाजोबो, गावनो हारसिङै सानजोबो, आरो बिथाङा खुनु एक्सेस गैया। खुनु सेन्ट्रेल लिडार, डिस्ट्रिक्ट लिडार हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो हानाय गोहो गैया, आरो बिथांजों बाथ्रा सावरायहैलायनायनि खुनु गोहो गैया, साजेसन फिडबेक होनो हानायनि खुनु स्क'पआनो गैया। खिन्थु जोंनाव फुंनि 2टायावबाबो नोंथांमोना प्रमद बर' सारनि न'आव थांनानै दरजा बुनानै बिथांनि रुमाव हाबनानै बिथांनो साजेसनबो होनो हायो, बिथांजों साहाबो लोंनो हायो। UG ब्रह्म सारनि गेटआ माब्लाबाबो बन्द जाया, गबिन्द बसुमतारी सारनि दरजाया माब्लाबाबो बन्द जाया, रोनगोरा नार्जारि सारना माब्लाबाबो बन्द जाया। जोंफोरबायदिनि न'आथ' माने 24/7 खुला,
एनि टाइम हाबनानै जोंजों सावरायनो हायो, रायलायनो हायो, साजेसन होनो हायो, फिडबेक होनो हायो, रायजोनि मोजांनि थाखाय जों खामानि मावलांनो सतबांसा लालायनो हायो। बिपिएफ